नैबे बहल बिबार, आं बहल बिबारखौ एवना जानो मोजां मोनो दाउदैजों, बे बिबारखौ गोजा खानानै आरोना। आरो खैजिमाबो दं। लोगोफोर, नोंथांमोना आंखौ एसेबां गोबाव जाबायना भिडिअ नुयैया, मानो भिडिअ लाबोआखै, मानो भिडिअ लाबोआखै सानदों जानो हानाय नोंथांमोना। आं बहुद देहानिबो प्रब्लेम जादों, ओमफ्राय भिडिअबो बानायनो हायाखै, लाबोनो हाथाराखै लोगोफोर। ओमफ्राय आं नोंसोरखौ बिराद मिस खालामगासिनो, भिडिअ नायदों अब्लाबो आं बहुद गोसो गैयि मोनसे माबा जाना दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा नोंथांमोना दिनैसो आंखौ नुनो मोनगोन आंनि बे गोदान ब्लगाव। बेखौ आं खादों आरोना लोगोफोर, एवना जानो होननानै। ओरैजायबो दंबावो र' बारसे खाहैनां। आयदै, खैजोमाबो थासोगारोहाय बिदि बिबाराव। नै ओरैथिंबो बारनानै दङ। नै खैजोमा थायो। ओमफ्राय आसा खालामो लोगोफोर, नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दङ। आंबो बिदिनो दंथ'यो मोजाङैनो। ओमफ्राय लोगोफोर, आसा खालामबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांगोन होननानै। आरो जायफोर नोंथांमोना गोदान फैदों, अननानै साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट हरगोन होननानै आसा खालामबाय। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर, थुदो नायलांबाय थादो। लोगोफोर, नै अमा बेदर एवदों आङो। बे अमा बेदरा लकेल आरोना, लकेलखाय बिदि नुदों बिगुरफ्राबो। गामियावनो बुथारनायमोन बियो, लकेल अमा, बारा एसेबां देरनो रोङि अमा आरोना। बिराद गोथाव जागोन बायदि नुदों। बारा मेजेम लोथो लोथोबो नङा, ओरैनो लकेल अमाफ्रा गोथाव जाखायो। ओमफ्राय दा बेखौ माजों संगोन लोगोफोर, बेखौ एवना लाग्रोबाय थाबाय। ओरैजाय नै बे थारुनजों संगोन आरोना। बे पथलखौ फ्राय एवनोसै, ओमफ्राय बे थारुन बेजों संसै। बे लहाखौनो हुजोबगोन आरोना, हुगासिनो बेखौ हुयै हुयै आइरनखौ होखारगोन। ओमफ्राय मा फुनगोनथाय, कालार फुनगोन होनदों खोमा। बे बाख्रिखौ सिफायगोन आरोना, बाख्रिखौ सिफायनानै फिसा आरो बे बाख्रिया बायला जिलासो, बेखौ सिफायगोन। ओमफ्राय सिफायनानै नै बिथिं गुलि खालामना दोनदोंमोन ना, ओमफ्राय बेखौनो बाख्रि बानायसिगोन आरो। ओमफ्राय ओरै गोलाव खालामनानै गलिबो खालामदेरगोन होनदों। ओमफ्राय बेखौनो हुगासिनो दा बिथांमोना हनै। बे बाबांसिनसो मावखादों दारिया। फ्रेम गोजासो नालाय, मानसियानो हारा गोजा। अ सासे फैबावदों। मावलाबायाला। बेबो मावगोन, बिबनाङाबो, बिबनां गदायाबो। दे मावदो थाब थाब। दारे मानोबा बांसिन मावदों नुवाखै गब्ला। मा गानग्रा बेलाय? बियो माबाग्रा, खामानि मावनायाव गानग्रा। खुमब्रा हाबाथाय आसियाव हाबो आंना, ओमफ्राय बेखौनो गाननानै हायो आं। माबा फुनगोन, कालार फुनगोन, नैबेखौ दै गोजोंखौ बेजों लगायनानै फुनगोन बेखौ। दा आंनि ओंख्रियाबो मोनबाय, अमा बेदरजों थारुनजों। ओमफ्राय बिथांमोननो ओंखाम होनोसै सनाफोर। नै ओंख्रियाबो मोनबाय आरोना, अमा बेदरजों। लकेल अमा नालाय गोसोम गोसोम नुदों, सावनाया एसे बेलेग जायोना लकेलफोराव, गामिफोरावनो बुथारबा। जोंना गामिया बिराद गिदिरखाना, ओमफ्राय नांजोबखायो आरो गामिफ्रावनो, लांफैयोबो खाथि खालानिफ्रा मोनथिबा। ओमफ्राय आरो दालां सेन्टाराव फानबाबो नाङो, आरो दानबाय थाखायो बेयावबो। ओंख्रिया मोनबाय, ओंखाम होनोसै आं बिसोरनो लोगोफोर। होमबा भिडिअ आंना बेसेनोसै, बाय बाय सनाफोर।